जौ रोसि जानो थाखाय मा मा खालामनाय जायो बा मा होनानै जौ रोसि जायो बेखौ एसे दिन्थिलांगोन। बेयो एमाव बिलाइजों माइरं गुन्दै देदों ओमफ्राय बेखौ एमाव बानायगोन आरो लादु बानायनानै बेखौ फोराननाय जागोन। बेखौ देबाय थादो दा जोङो बिबारबो होदो बिलाइबो होदो माइरं होनानै देगासिनो आरो नै देखांनानै बेखौ सालिनांगौ नङाबा रग' रग' थायोना सालिना लाबाय ओमफ्राय बिदिनो देबाय थादों। लादु बानायबाय दाहाय जानो फैबानो जाबाय। थांनानै जेबो रोंना फैसोबायला। मावत नालागे सोहैग्रोनोसै